सिगाङावनो गिबियावनो बयनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय दिनैहाय बेंटलावहाय मोनसे इउनिसेक्स सेलन ना मोनसे बेखेवबाय बिराद जोबोद खुसिनि खोथा आरो जोबोद गोग्गाथाव जोंनि बर'आवहायनो बिदि सासे मोजां खालामनो हायोबा डेभेलप खालामबाय थानो हायोबा जोंनि थाखायबो बुहुत सुबिदा बुहुत मोजां नङा होमबा दा जोंनो ना बे बुस्थुखौ नांगौ गासिबो देलायनानै थानानै मोजां साफा थानो लुगैयोना ओंखायनो जोंनि थाखाय नांगौ ओमफ्राय बुहुत मोजां आरो गोग्गाथाव जे आदाया एफा मोजां खस्थ'नि गेजेरजों बिदि खालामनो हादों ना दा बेस्ट उइशेस कामिं फिउचारावहायबो आदाया मोजाङै देरलांबाय थाबानो जाबाय आरो ना जाय लाइमोनफ्रा ओरैनो दङ बेकारै बिथांमोनखौ बे एकाडेमियाव जइन लानानै गावखौ गावनि मोनसे थांना थानायनि राहा लामाखौ लानो थाखाय नोंथांमोन खावलायो आं बेखौनो खावलायो जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड मोजां गोसो गुदुंफ्रा फैनानै बाहाय जइन जाफैनो हागोन एबा एडमिसन लाफैनो हागोन ओमफ्राय लोगोसे गासिबो फेसिलिटिस दंजोबो बाहाय बेखौनो आं खावलायो आरो दा दे गोजोन आं दिनै नोंथांमोन फैनायखौ बिराद गोजोनदों दिनै आं बेवहाय दा लुक इउनिसेक्स सेलन एन्ड एकाडेमि दिनै अपेन जाबाय आरो बेनो जे आंनि खुलिनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि सेंग्राफोरा दा ओरैनो बेकारावनो थागारो ओरैनो गुबुन जायगायाव थांनानैबो फैफिनो ओरैनो थांलाय फैलाय जानानै ओरैनो बेकार जानानै फैयो दा आङो जायगायावनो लकेलावनो बे एकाडेमिखौ खुलिदों जाहाथे बिथांमोनहा ओरैनो थास्लायस्लाय बेकार थायालासिनो सोलोंफैनो हायो मेकआप दं हेयार दं आरो बिउटिबो दंफायो लोगोसे नोंथांमोना बेकाराव थायालासिनो बेवहाय फैनानै सोलोंफैनो हागोन माब्लानिफ्राय जागोन बे बेयो एडमिसना जों अलमस्ट जाबायानो गाबोननिफ्राय जों स्टार्ट खालामगोन एडमिसनखौ जायफ्रा लानो गोसो बा इनकुवारि खालामनो गोसो बिसोर सोंहरनो हागोन मबाइल नाम्बार दंखायो फिसफोरखौ माबोरै लानाय फिसफ्रा जोङो ओरैनोथ' 15,000निफ्राय स्टार्ट खालामगोन जोंना मोनथाम स्टेप थागोन 3 मान्थ 6 मान्थ 1 इयार बेहाय आलदा प्राइस जागोन आरो 1 इयारनि थाखाय ओरैनो जोङो 45 to 50 खालामनाय जादों प्लेसमेन्ट बेवहाय आङो 100% प्लेसमेन्ट खालामना होगोन जायफ्रा बेवहाय आंनि एकाडेमियाव सोलोङो आं बिसोरखौ 100% प्लेसमेन्ट खालामना होगोन गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन